फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन सेथि इन्टार 6 शेड्यूल प्रिमियार लीग 2022। बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बे लीगनि मेचफोरा क'क्राझार, चिरांनि बिजनी, बाक्सानि मुसलपुर आरो उदालगुरिनि डिमाकुसियाव खुंफुंजागोन। सा-सानजा भारतनि 6थि फारिलाइयाव थानाय काउन्सिलफोरनि गेजेराव गेलेमु आरो लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रोङै लाखिनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे इन्टार 6 शेड्यूल काउन्सिल प्रिमियार लीगखौ गिबि खेबनि थाखाय खुंनो सिगांदों। बे लीगआव सा-सानजा भारतनि मोन 10 काउन्सिलफोर फारियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासी हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जान्टिया हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाई अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकमा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बी आंलं अट'नमास काउन्सिल, डिमा हासाव अट'नमास काउन्सिल, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियननिफ्राय गासै मोन 10 हानजाफोरा बाहागो लागोन। बादायलायनायाव देरहासार जानो हानाय हानजा एबा चेम्पियन हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 3 लाख रां, सेथि रानार्स-आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 2 लाख रां आरो नैथि रानार्स-आप हानजानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 1 लाख रां बान्था महरै होनाय जागोन। बे सेथि इन्टार 6 शेड्यूल प्रिमियार लीगनि गिबि बादायलायनायखौ फैगौ 9 अक्ट'बराव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव बेखेवजेनगोन आरो जोबथा एबा फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझारनि साइन्स सेन्टाराव खुंनाय जागोन।